खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै जि मावफुं मेल बे मावफुं मेलाव बिसेसके थांनाय कार्बि आंलंनि जि 80 बोसोरारि जथुमा बे 80 बोसोरारि जथुमायाव आद्रा थालांनाय जिखिनि सावरायनो गोनां थान्दै मेलाव बेखौ जोङो थान्दै मेलाव समनि आंखालाव रायज्लायजोबनो हायैखाय जिहेतु जोंखौ बोथोरा एसे उसुबिदा होदोंमोन फार्स्ट खालि थान्दै मेल जिरायखालि जिहेतु बारजों अखाजों बारनानै जों रायज्लायजोबनो मोनाखिसै बिनि थाखायनो बेयाव आद्रा थालांनाय जि माखासे रायज्लायनां बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ जोङो एक्जिकिउटिभआव रायज्लायलायनानै फाइनाल खालामनायनि थान्दै मेलनिफ्राय जोङो मोनसे रायज्लायलायनानै जोङो थिग खालामना लादोंमोन बे बाथ्राखौनो लानानै दिनै जोङो बे थान्दै मेलाव सावरायदों बिसेसके जोंनि आगोलनि जिफोर डिमान्ड्सफोर बे बाथ्राफ्रा बयबो सिगांनिफ्राय सावरायबोबाय थानाय जि डिमान्ड्स बेफोरनि सायावनो जों फिन सावरायदों जेरैहाय बर'नि थामथि गोरोबथा बे थामथि गोरोबथानि गासैबो आयदाफ्रा सुफुंजोबनांगौ बेखौ जोङो दिनैनि मेलावबो खोब मोजाङै रायलायदों बिसेसके आसामनि एडुकेसननि सायाव जि मावनाय पलिसिसफोर बे पलिसिसफोरनि सायाव जोङो सावरायदों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो सरकारखौ दिनैनिफ्राय बे मेलनि गेजेरजों जोङो खावलायदों जाहाथे बिटिआरनि जि दफाफोर बेखौ थाबैनो मावफुङो आरो बर' बिजोंनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ स्पेसियेल कनसिडारेसनजों जाहाथे थाबैनो मावफुंनानै होनायनि बेबस्था लायो बिनि सायाव जर होनानै सावरायनाय जादों कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मोनहोनायनि जि दफा बे दफाया एकर्डआव दङ बे एकर्ड मोननै एकर्डआव दङ बिटिसि एकर्डआव दङ बिटिआर एकर्डआव दङ खिन्थु मोगथां महर जायाखै बेखौ लेटार एन्ड स्पिड खोब माने थाबै मावफुंनायनि बेबस्था लानो जोङो दिनै गोसो होनानै सावरायदों आरो सरकारखौ बिनि बागै जोङो नारसिननायखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंनो लुगैयो बिनि अनगायै जोंहा सांगठनिक माखासे दिप जेरै हमनानै ला नेक्स्ट बोसोरनि जथुम्मा आरो जोंनि अर्गेनाइजेसनेल सिंनि जोंनि रायलायनो गोनां जिल्लाफोरजों आरो आनसलिकफोरजों जे रायलायनां हाबाफारिफोर बेफोरनि सायाव जों सावरायदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ समस्ति आरो भिलेज नटिफिकेसनखौ थाबैनो होनानै इलेक्सन आबुङै फाथिनाय आरो बेयाव रां बावजाखौ बारायनानै होनाय बेफोरनि बागै जोङो सरकारखौ नारसिननाय बिनि बागैबो जोङो दिनै गोसो होनानै सावरायबावदों जोङो थांनाय जानुवारिनि 6 तारिख सिएमजों जोङो खेबसे रायलायदोंमोन सिएमजों रायलायनायनि गेजेराव सिएमआ गाव मागोनि उनावनो गासैबो अफिसियेलखौ लानानै फर्मेल टक एरेन्ज खालामनायनि बाथ्रा जोंनो होदोंमोन नाथाय मागोनि उनाव जोङो खेबसे लोगो मोनबावदों फर्मेल टक जायाखै दा बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायदों जे गोबां प्रब्लेमफोरनि थाखाय आङो सम सुबिदा थिग खालामनो हायाखै बे समाव मणिपुरनि इलेक्सन जाबाय बायदिसिना इलेक्सन थांबाय दा बिनि उनाव दाख्लैबावै लोगो हमनायाव बिथाङा जोंनो खोथा होदों नैबे 31 मार्चआव राज्य सभानि जि एमपि बिसायख'थि जागोन बिनि उनाव मोनसे अफिसियेल टक एरेन्ज खालामगोन आरो बे अफिसियेल टकआवनो जोंनि गासैबो डिमान्ड्सफोरनि सायाव गासैबो सावरायजोबलांनानै फारि फारि मावफुंनायनि राहाखौ लागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों आरो जों बेखौनो नेगासिनो दङ जों खोब आसा बायदि जाहाथे जोंनि जि डिमान्ड्सफोर बे डिमान्ड्सफ्रा आबुं महर मोनो